दा नोंथांमोना भिडिअ मानि सायाव एसे हमदां मोनो जानांगौ जेसि नार्जारिया बारनिफ्राय गान खनला नांदों बियो जेबो कालचार प्रग्राम बेफोरबायदियाव बियो थांनाय नंला आरो बारनिफ्राय मोनबो गानबो माबाला हारिमुखौनो एंगारनोसै नांदों दा नोंथांमोना नायनो हागोन पस्टखौ माबादि लिरदों दा गिबियावनो लाग्रो जों पस्टखौ जाथाया मा बेखौ जों उनाव रायलायसिगोन दा नायदोंबा दा बिथाङा लिरदों पस्टखौ जोंनि गिबियावनो आंनि अनसायगिरि मोजां मोनगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननिसिम दुखु फोरमायो दि साननैसो सिगां जाना थांनाय 57थि एबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि हारिमु मोनाबिलियाव आं जेब्ला मेथाइ रोजाबनाय समाव गोरोन्थियै बावफ्लांनाय जाथायखौ लानानै माखासे सुबुंफ्रा आंनि सायाव गाज्रि खोनासंथावै रावजों आंखौ दुसिदों आरो सोंखारिदों जायनि जाहोनाव आं दिनै फंनैसो खोथा बुंनो सानदों। गिबि खोथाखौ सानना नायोब्ला आंबोथ' मानसिसो गोरोन्थिया जाफ्लांखायो गोरोन्थिजोंनो आंबो सोलोंना लायो मालाबानि समाव गोसो सिङाव दुखु सुखु टेनसन बायदि आरि थायो जायखौ जों गोसो सिङाव दोनखोमानाब्लाबो नोंथांमोनजों दसे समनि थाखाय रंजाफायो आवगायबोयो जाय खोथाखौ नोंथांमोना मोनथियालासे दिनै आंखौ गाज्रि खोनासंथावै बायदि रावजों रायनाय मिनिनायखौ नुनो मोनना आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनदों। जोंनि बर' हारिमुखौ जौगाखांहोनो थाखाय जा एसे हायो आंबो नाजादोंमोन। जुदि आंनि बे खेबसे जाना थांनाय गोरोन्थिखौ लाना नोंथांमोना आंखौ हारिमुनिफ्राय आंनि मेथाइ रोजाबनाय आरो लिरनायखौ अराय समनि थाखाय नागारजानो लुबैबायब्ला आं अराय समनि थाखाय हारिमुनिफ्राय बिदाय लानोसै। दा जोबोद दुखुनांथाव बिथाङा लिरनाय जा पस्ट लिरदों दा जोंनि बर' समाजाव दंमारो गैया नङा दंमारो बेबायदि बहुद माने अगियान आखुनि गोबां माने बर' समाजाव दंमारो माने बेफोरबायदिनि थाखायनो दिनै माने गोसोआ नार्भास जालाङो मोजां फारसे आवगायलाङोब्लाबो दा बेबायदि आरोना दा बिथाङा बुंदों मा फिसा गोरोन्थिनि थाखाय जुदि बेखौ एसेबां दुसियोब्ला एसेबां रायखोमायोब्ला बियो हारिमुनिफ्राय एंगारलांनोसै होननानै बुंदों आरोना दा बेबायदि जोंनि बर' समाजाव गोबां दंमारो बेबायदि माने बिसोरनि थाखायनो दिनै हारिमुवा जौगायाखै आरो बर' हारियाबो जौगालाङाखै कुनु माने सापर्टआनो गैया बिसोर जेसे हायो एसेबां बोख्लायनोसो नाजाबाय थायो जोंनि बर' हारिनि खायसेफ्रा दै गोबाङा नङा बुङो दा बैफोरबायदि मानसिखौ जों माबायदि होबथानो हागोन होबथानोनो हाखाया बिसोरखौ मिथिबायना थेवब्लाबो जों जेंना जेंसिजों जुजिनांगोन बायदि सानो आरोना आंनि बायदिबा दा बिथां आदा जेसि नार्जारिखौ आं गुरै खावलायो आदाया बे जायबा बिथांखौ नोंखौ गाज्रि रावै बुंदों एबा सोंखारिदों एबा माने बाथ्रा बुङो आरोना बिसोरनिफ्राय एसे माबा बिसोरनि बाथ्राखौ एसे माबा खालाम इगनर खालाम आंनि बायदिबा ना नोंथांखौ गोबाङानो मोजां मोनखायो 100आव 100 होनना बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आरोना 100आव खमसे खम नोङो माने गाज्रिखौ हमना ला 1% 2%ल'सो ओरैनो मेगन सायो आरोना नोंखौ नङा गोबांखौनो सायो जोंनि बर' समाजाव बिदि थाखायो आरोना दा नों जुदि बेबायदि एंगारलाङोब्ला जोबोद माने खहा जागोन आरोना मानो होनब्ला नोंथाङा जाबाय सासे जोबोद माने मेलेमजिबि गोनां नांनांगोन मेलेमजिबि गोनां सिंगार नांनांगोन नोंथाङा अकल गानल' खना नोंथाङा सासे माने लिरगिरिबो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे लिरगिरिबो गोबां आजिखालि दोङो मेथाइ रोजाबग्रा थेवब्लाबो नों बायदि मेथाइ सुजुगिरि गैया हाजार मेथाइ रोजाबगिरि ओंखारा नङा जोंनि बर' समाजावबो नाथाय सुजुगिरि जों नो थाङाखै आरो हायाबो बेबायदि सुजुनो मेथाइ सुजुनो हाया मानो होनब्ला नों आदाया मेथाइ रोजाबनायजों लोगोसे गोबां मेथाइ मोजां सुजुयो आरो नोंनि मेथाइफोरा सब टप मडेलनि गोजा सब माने इन्टारेस्टिं गोजा ओरैनो एला खेला नङा बेखायनो आदाया बेफोरखौ इगनर खालामबा आं मोजां जागोन सानो आरोना बेखायनो आंबो माने नोंथांनि पस्टखौ दुखु मोननानै एसे चेनेलाव शेयार खालामबाय सुबुंफोरनोबो मिथिनो होबाय जाहाथे गोबां सुबुङानो नोंनियाव कमेन्ट हरदोंबो आरो बुंहरदोंबो बेफोरखौ इगनर खालाम बेफोरनिफ्राय माबा बेफोरखौ टेनसन लाना होनना बुंदों आरोना नंगौ जोङो बेबायदि बुंजायोब्ला सोरबाबो दुखु मोनो ओरैनो बाथ्रा बुङो जोङो टेनसन लानाङा जायसो गोसोआव बिखायाव नांनाय बुंजायो बिसो मिथिगौ नङा होमबा दा बर' समाजाव बेबायदि मानो थामारो जोंनिया दिनैसिमबो दासिमबो मानो दंमारो गुबुन जाथिखौ नायनो गुबुन हारिनिखौ बेसेबां सापर्टसो खालामो बेसेबां माबायोसो गाज्रियानो जा माबायानो जा जोंनिया सापर्टसो खालामो गाज्रि मानसि जाफ्लांबाय बेखौबो जोंनिया माने बेलेग जाथिया माने माबायोसो माने दोनखायानोखा बोखारखायो मोजांखौसो जाबसिनबाय थायो जोंनिया मा मोजांबाबो गाज्रिखौसो होनो नाजाबाय थायो आरो बोरैबा भुल जाफ्लाङोबाथ' बेखौ एकदम केरासिन पेट्रल होनाय बायदि जाबसिनासो होसिनो गाज्रिखौसो दा बेबायदि आरोना
दा नोंबादि जेसि आदा बायदि रावबो गैया आरो सिंगार दिनैसिम नोंनि मेथाइआ मोनसेबो ल' क्वालिटि नङा गासिबो हाइ क्वालिटिनि गोजा गासिबो नोंनि मेथाइखौ मोजां मोनो आरो आंबो मोजां मोनो बेबायदि आरो ना नोंथाङा दा बेबायदि जा सानदों जा पस्ट होदों बेखौ माबा नाङा मोगथां महर होनो नाङा बेखौ हानायसिमावलागै जानगारना दोन आरो नों जायफ्रा नेवसिदों नुबादों बिसोरखौ नों दिन्थिनोसो नांगोन आरो बेबायदि आरो ना जायखिजाया नोंथाङा मेथाइ रोजाबनायखौ स्टप खालामनो नाङा आरो ना बेनो आरो ना मानो होनोब्ला नोंबादि मेथाइ सुजुगिरि गैया नोंबादि माने लाइरिक लिरगिरि गैया आरो ना बेनो आरो ना आदा नोंथांनिसिम आं बेखौनो गुरै शेयार खालामदों आरो ना भिडिअनि गेजेरजों आंबो आरो पाब्लिकफोरनि गेजेराव दिन्थिना होदों नोंथांनि दुखुखौ बेबायदि आरो ना लोगोफोर जोङो गासैबो सापर्टसो थालायनांगौ आरो ना बा भिडिअ बेनो लोगोफोर बिथांनि भिडिअआ मोनसेबो माने ल' क्वालिटि नङा हाइ क्वालिटिनि आरो मोजां माने इन्टारेस्टिंनि भिडिअ गोजा जिखिनि मिउजिक भिडिअ गोजोन्थोंबा बेनो भिडिअ लोगोफोर This is